दाबिदार होननायथ' खोथा गैया। आं जिहेतु स्टेन्डिं MLA, जोंहा मावनांगौ गोबां दङ। दा बेवहाय दाबिजों खोथा गैया, जोंनिया UPPLनियाव दाबि खालामनायजों खोथा गैया। जायखौ दिनै समाजा नागिरगोन, जायखौ समाजा गोरोबना खामानि मावगोन आरो मिरुआ जायखौ एलिजिबोल होननानै सानगोन, बै बिजाथिखौनो दिनैहाय गोदान गोजामजों खोथा गैया, MLA नंनाय नङिजोंबो खोथा गैया। दा बेयाव मिरुआ जायखौ फिट होननानै सानदों, बै मानसिखौनो जोङो बेयाव फोसाव। दिनैहाय 26 नं दरंगाजुलि ब्लक UPPLनि दैदेननायाव 3 नम्बर दक्षिण कुमारिकाटा PCDCनि मोनसे सावराय जुथुम जानानै थांबाय। दा बेवहाय 700निफ्राय 800 जन 800 बेवहाय बाहागो लादों। जोंहा 700ल'मोन जोंनि टारगेटआ, जिहेथु बेवहाय मोन 7था बुथ दङ। बे मोन 7था बुथआव मोनफ्रोमबो बुथनिफ्राय जों 100 100 लिंहरदों आरो बे 100 लिंहरब्लाबो नाथाय रायजो राजाफोरनि नुजाथिनाया दिनै गोबां जादों। दा बेखायनो जोङो VCDC वाइसआव जोंनि प्रग्रामा बेवहाय जादों आरो बे VCDC प्रग्रामाव जों रायजोफोर राजाफोरनि लोब लोब बाहागो लानायखौ दिनै मिजिं मोननो हादों। आरो बियो मोनसे रोखा मोनसे मेसेज जे एबार दरंगाजुलि 26 नं दरंगाजुलियाव UPPLनिफ्राय जाय बिजाथि जागोन, बेयो देरहानाया रोखा। नोंथाङाबो गेलेगोन नामा बेबारनि BTC? दिनैसिम जोंहा सेन्ट्रेलि दिनैसिमबो केन्डिडेट डिक्लार जायाखै, जिहेतु केन्डिडेटआ डिक्लार खालामनाया सेन्ट्रेलनिसो अथरिटि। सेन्ट्रेल UPPLआ मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया मोनफा मोनफा डिसिप्लिन थायो। दा बे हिसाबै जोंबो डिसिप्लिन गोनां मोनसे राजखान्थि हान्जा। दा बेखायनो सेन्ट्रेला बेनि सायाव डिसिसन लागोन। केन्डिडेटआ सोर जागोन, सोर जाया, माब्ला फोसावगोन, फोसावा, बे गासैखौबो सेन्ट्रेल UPPLआ डिसाइड खालामगोन। नोंथाङाबो दाबिदार नामा बे बियाबनि? दाबिदार होननायथ' खोथा गैया। आं जिहेतु स्टेन्डिं MLA, जोंहा मावनांगौ गोबां दङ। दा बेवहाय दाबिजों खोथा गैया, जोंनिया UPPLनियाव दाबि खालामनायजों खोथा गैया। जायखौ दिनै समाजा नागिरगोन, जायखौ समाजा गोरोबना खामानि मावगोन आरो मिरुआ जायखौ एलिजिबोल होननानै सानगोन, बै बिजाथिखौनो दिनैहाय गोदान गोजामजों खोथा गैया, MLA नंनाय नङिजोंबो खोथा गैया। दा बेयाव मिरुआ जायखौ फिट होननानै सानदों, बै मानसिखौनो जोङो बेयाव फोसाव। टिकेट मोनोब्ला गेलेगोन नामा नोंथां? टिकेट मोननाय, टिकेटआ फोसावोब्ला, बियो टिकेट फोसावबाथ' इलेक्सनखौ गेलेनोनो फोसावो। जिहेथु जुदि सेन्ट्रेला मा खालामो, बे सेन्ट्रेलनि बाथ्रा। आচ্ছা, दिनै समाव बिजेपि दोलोनि बे दरंगाजुलि समाव हाबनानै जयनिं हाबाफारि लाबाय थादों, बेनि बेलायाव नोंथांमोना माबायदि टाक्कार खालामो? जयनिं हाबाफारिखौथ' सोबबो लानो हागोन। APBआबो लाबाय थादों, कंग्रेसआबो खालामगोन बेयाव जयनिंखौ। बिजेपियाल' नङा, जोंबो खना खना गामि गामि जोंबो खालामदों, बुथ बुथ जोंबो खालामदों, मोनफ्रोमबो सुबायाव जोंबो खालामदों। नाथाय पलिटिकेल पार्टिया बयबो लायो। दिनै भटार्स पार्टियाबो खना खना जयनिं लाबाय थादों। बेखायनो सोरनिबा जयनिं लानाया UPPLआव प्रभाब खोलैया। बेसेबांसो भट मोनगोन नोंथांमोना बेबाराव? जोंथ' एबारनि नैबे जि इलेकसन, जों जि दरंगाजुलियाव इलेकसन जानो थांगासिनो दङ, बे इलेकसनाव जोङो 30,000 जोङो भट मोननानै देरहागोन।